गिबि गिबियावनो अनजालु बसुमतारी इउटुब चेनेलाव बरायबाय लोगोफोर स' दायो दिनै फार्स्ट गिबि खेबनि थाखाय दैज्लां बोथोर बे दैज्लां बोथोराव एम्बुखौ जर जुलि होयो नालाय दा बिनि बागै बे भिडिअखौ देखायनोसै नोंथांमोननो आं डिउटियाव दंब्लाबो आं आदैनिफ्राय भिडिअखौ बिहरनानै आं भिडिअखौ आपल'ड खालामनाय जागोन आरोना लोगोफोर थेवब्लाबो आं दा नैबे डिउटियावनो दङ दा दसे थानानै नोंथां मोनसिगोन बे भिडिअखौ एम्बुखौ बोरै हाबा होयो बेखौ ससे क्लिक नुसिगोन आरोना दिनैयो नैबे बोथोर गिबि खेबनि थाखाय अखा हानाय बोथोराव दैज्लां बोथोर हाबनाय लोगो लोगो एम्बुफोरखौ हाबा होनांगौ बे मोनसे नेम दङनो आंथ' देग्लायसो फार्स्ट खोनादों ना लोगोफोर थ' लोगोफोर बेयाव एम्बुखौ हाबा दाननो थाखाय मन्दप बनायबाय आरोना थालिर थांब्रै ओमफ्राय गय नारेंखल फाथै जरा आलारि बाथि बायदिसिना बावबाय आरोना लोगोफोर दा नायलांबाय थादो नोंथांमोना आंनि बे जोंनि दादिनि हरनाय भिडिअआ बोरै जागोन बोरै जाया कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय दा बिथाङा बारा मोजां बनायनो रोङाखै भिडिअखौ थेवब्लाबो आं आगारबाय आरोना